बुंनो सानो जों आरो न'आव एसे मोसौ जार्सि गाय दंखायो नालाय गाइखेरखौथ' ओरैनो फानखायो न'नि लेडि साइकेलजोंनो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय लेडि साइकेलखौ मोननानै गोजोननाय मोनदों आरो गाइखेर दुंग्राखौ मोननायबा एसे गोजोननाय मोनबावगौमोन आरो दा खम फैदोनो उनावसो होसिगोननो सारमोना दिनै आरो दुंग्राखौ मोनखानायबा आरो गोजोननाया एसे गोजौआव थांबावगौमोन आरो आं बेखिनिखौनो बुंबाय आरो आङो नोबोसि सिमलाबारि बागानपारा माबायाव गोलैयो मोसौआथ' दा गाइखेर सेरग्राया माब्रैयानो दङ जार्सि आरो माब्रैबो आरो गाइखेर गारनायबो दङ माब्रैसो आरो दा बेखिनियानो दंथ'यो गाइखेर फाननानै मासाव 20,000 जानांगोन नामा 20,000 थावजेना जानांगौ आरो गाइखेर फाननानै न'खर सोलिनो हालाङो आरो दाथ' लागासिनो दासिमबो माने बारायनायनि माबाखौनो लागासिनो दङ एसे आरो मोसौखौबो मोजां जोलै मोनाबा जानला मानलाखौबो लाबोनो हायाना जेरैनो मोसौनि जोलैखौ मोजां मोनो ओरैनो गाइखेराबो गोबां ओंखारो बिनो आरो दिनै साइकेल मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों दिनैनो माने गिबि खेब आरो जोंहानि सरकारनि अनसुंथाइ मोननाया दिनैनि गिबि खेब आगोलाव जेसेबां नाजादोंमोन मोनाखैमोन दिनै गिबि खेब मोनबाय गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनबाय গরু কিমান মান গরু আছে গরু 4টা আছে মানে গাখীৰ বিক্রি কৰি আপনি ঘৰখন চলাই আছে হয় गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्रि ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।